सराइबिलनि बसगुरियाव लामा फाहामनानै होदों समाज सिबियारि सरनज बसुमतारिया। नंगौ, रां लायालासे थाद'नाय गैयै खामानि मावनानै होबोगासिनो दं आथिखालाव समाज सिबियारि सरनज बसुमतारि बिथाङा। गसाइगाव महकुमा जमदुवार बियाबनि सिङाव थानाय गासैबो ओनसोलफोराव थाद'नाय गैयै जेसीबी, ट्रेक्टर, बुलडोजारजों रां लायालासे हिसाब लाख'नो हायै खामानि मावनानै होबोगासिनो दं आथिखालाव समाज सिबियारि सरनज बसुमतारिया। थारैनो मख'नो गोनांदि फिन दिनैबो सराइबिलनि बसगुरि गामिनि हाब्रु आरो दैजों गोबाव सम गाज्रि जानानै थानाय लामाखौ फाहामनानै होदों समाज सिबियारि सरनज बसुमतारि बिथाङा। बेखौनो लोब्बा लाखिनानै गामिनि सुबुंफोरा साबायखर बावहरदों समाज सिबियारि सरनज बसुमतारिखौ। এইটো ৰাস্তাটো আমি বহুত কষ্ট পাইছিলো। ৰাস্তাটো আমাৰ বাচ্চাবিলাক মানে স্কুলত যাব কাৰণে কেতিয়াবা এতিয়া চাইকেলটো যাব নোৱাৰে, এনেকুৱা খাদো হৈ যায়, মানে পানী হাঁটু লৈ থাকে, এনেকুৱা কষ্ট হৈ থাকে। আমি বহুত ৰিকুৱেষ্ট কৰিছো, বহুত পাৰ্টিক ৰিকুৱেষ্ট কৰিছো, আমি পোৱাই নাই। বহুত মানুহক ৰিকুৱেষ্ট কৰিছো, আমি পোৱাই নাই, আমাক দিয়াই নাই। এতিয়া আমাক সিদিনাখন আমাৰ গাঁৱত সৰঞ্জিত ছাৰে আহিছিল, এতিয়া আমি ৰিকুৱেষ্ট কৰিছো তাৰ তাত। তাই কৈছে মোৰ তৰফৰ পৰা মই যিমানখিনি দিব পাৰিম, মই তোমালোকক যিমানখিনি সহায় কৰিব পাৰিম সেইখিনি মই সহায় কৰিম বুলি কৈ গৈছে। আৰু তেনেকুৱাই সৰঞ্জিত ছাৰে আজি আমাক এনেকুৱা ভাল মানে ব্যৱস্থা, ৰাস্তাটো ভাল কৰি দিল। তাৰ কাৰণে আমি বহুত বহুত সৰঞ্জিত ছাৰৰ তৰফক আমি বহুত ধন্যবাদ দিওঁ। बे गामिनि लामाया बिराद हाब्रु दैब्रु, ओमफ्राय हाथायाव थाङो, दखान साङाव थाङो, गथ'फोरा स्कुलाव थाङो। दा बेनिखाय आरो गुबुननि मानसिफोराबो दस्रा मानसिफोरा फैब्लाबो मुगियो। बेखायनो दा होनै जोङो सार सरनजित बसुमतारिया जोंखौ अननानैनो दा बे लामाखौ खोना होबाय। दा बेनिखायनो जों जोबोद धन्यबाद। आरो जों मालाबाबो बे सार सरन बसुमतारिखौ जोङो बिराद धन्यबाद होबाय आरो जों मालाबाबो बावला। औ।